नानिया बिदि उन्दुनानै दङ, बिमाया ओरैनो गेस फोसाबदों। रुमा नैबे फिसाखायनो नोगोर माबायो, गरम जायो बिरादनो। दिनै अखा हादोंमोन, एसे थान्दायाव दंथ'यो आरो, नङाबाथ' रुम सिङाव थानो हायामोन। थेवब्लाबो नानिया बे बिसिनायावल' मोजां मोनो, उन्दुबाय थायो बेयावनो। बेयावल' थाबाय थायो आरो। फांखायाबो नैबे जि गोजौआव गिदिंखाया, ओरैनो जाम्बासो फांखायानो। फांखाया होआलासिनो ओरैनो दोनबाबो जायो। दा नै नानिया बि दंगासिनो। उन्दुगासिनो आरो। बिमाखौ लिंहरगासिनो। बिमाया आरो नै ओरैसो माबा माबि फोसाबदों।